Best there. Hah? पहिलानो हामबाय नरक प्रेस मिडिया रकनो 5 বছর 2021 ও দেমসরা কজুসরাও বুবাগ্রা আনো সংসামানি লোকুনি বাগৈ হা তাই দফানি বাগৈ সামুং তাইদি চিনি নেক্সট জেনারেশন नि बागै गाहाम वान सुक्ति जायफोराव सेफ सिकिउरिटी नि बागै सामुं खायलायनाय फायदि हिनै बुबाग्रा आनो याग्रमै दिसाका दाबो हायनो हाय ओ 2026 बो बनो आनो ताइबिसा रिंगुइ फायदि ताइबो चिनि सामुं तंग जों गथां तंसाक महायनो चिनि दिप्रासा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायनानै नांनाय दिप्रासा दफानि फिउचार न जों बाहायके मोथांना नांनाय आबनो सामुं खायनानै हिनै बुबाग्रा हायनो हाय आनो अदरा ताइबिसा याफा रिमानि बागै पहिलानो बुबाग्रा हामबाय ताइ जत देमसरा कचुसरानि दिप्रासा रनोबा हामबाय बरन सब समयो ओ 5 বছর आनो लगिरि तंका ताइ बुसकांगोबो बरक आनि लगी तंनाय ताइ जों जतनो थानसाखे तंनाय नै आं अबनो जतथानि बबगो ताइ जतनो बकसार साथे केसा सुंमंग जे तिनि निनि उपलग जे बुचानाय बोलते निनि ओपोनेंट जे बुचानाय बिपिन देबरमा बो नॉमिनेशन दिफाय माने से सीएम नो लगति फायो अब बा किरिजा के सीएम नो लगति फेमिनि खाना अबन तैले नोंताम सानाय किरिजा गते किरिजा मन बागै नमतिं गते कारण सीएम फाइकांके जे बिनर गैदरिंग नै सीएम फाइके बरक सुकुरि एबन तिनि अबो नुखा जे डाइरेक्ट फां टु फां एबं सारा त्रिपुरा राज्यनि बरक बनुंनाय जे थ्रो नरक मीडिया नि बिसिंतै बिनि लगिवो एडीसी एरिया नि भूतार खरगुसु दं अब तो पिक्चर क्लियर तो आगामी दिन जनता त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक आपाम जनसाधारण बखा काहाम जतन सिवताबो तामो काहाम तामो हामिया साबो कुबै साबो एरें आबो समयनो त्रिपुरा सारक যোগ্য জবাব দেনাই।